2025 मायथाइनि गिबियावनो गाहाम हामलायनाय थाबाय। दिनै जोङो फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 57 बोसोरसालिया जथुम्मा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 56 बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि एग्जिबिसन साब कमिटिनि जानानै दिनै जोङो मिडियानि गेजेरजों माखासे गोनांथार खौरां जों फोसावनो सानदों। दिनैहाय जों बे खौरांनि गेजेरजों जोंनि बिटिआर आरो आसामनि खना खनला थानाय रायजो राजाफोरनिसिम जोङो फोसावनो सानदों। फोसावनो साननायनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय खोब गोजोनथाव बाथ्रा। जोंनि क'क्राझार जिल्लानि दतमा हालामावहाय बड'फा फोथारावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्माया फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 अक्ट'आवहाय गाजा गोमजायै आरो खुंफुंनाय जागोन। दा बेखौ खुंफुंनो थाखाय आथिखालाव मेन बानजाय आफाद हिसाबै जोंहा बानजाय आफाद दाखांबाय। बे बानजाय आफादनि चेयारमेना जोंनि मानजाथाव क'क्राझार पुब समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि बिथां आरो चिफ कनभेनर हिसाबै दतमा ओनसोलनिनो सिनियर सिटिजेन शंकरलाल ब्रह्म, जों बिथांमोनखौ मोनदों। दा बिथांमोननि सिङावनो जों दिनैहाय एग्जिबिसन साब कमिटिनि जानानै माखासे बाथ्राखौ जों फोसावनो लुबैदों। जे खोनानो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि फ्राय खबर मोननाय मथेबा बेवहाय बे जथुम्माया गोबां मेहेरगोनाङै जागोन। बेवहाय भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो फैगोन गाहाय आलासि महरै। बेनिखायनो बे जथुम्माखौ मोनसे मेहेरगोनां आरो ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि बानजाय आफादनिफ्राय बेवहाय एग्जिबिसननि लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो दिनैहाय जोङो एग्जिबिसन साब कमिटिनिफ्राय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आरो सोरखारि माखासे बिफानफोर, बे बिफानफोरनिसिम जोङो फोसावनो लुबैदों जे बेवहाय स्पेसियेलि एग्जिबिसनखौ लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे एग्जिबिसनाव स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुनि बाथ्रा, माखासे ट्रेडिसननि बाथ्रा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि माखासे क्रिएटिभ एक्टिभिटिसखौबो बेहाय दिन्थिफुंनाय जागोन। बेनिखायनो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजा आरो सोरखारनि बिफाननि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम जों खावलायनो सानदों, गोसो जानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे एग्जिबिसनाव बाहागो लानो हायो, बे एग्जिबिसनाव बाहागो लायो आरो लोगोसे बिफानारि बिबानगिरिफ्राबो बे एग्जिबिसनाव बाहागो लानायनि थाखाय जों दिनै जे एग्जिबिसन साब कमिटिनि थाखाय जों हांख्रायदों। दा बेवहाय बुंनांगौ बाथ्राया जों दिनै एसे स्पष्ट भाबै बुंनो लुबैदों जे दिनैनिफ्रायनो जाय बिथांमोनहा बे एग्जिबिसनाव बाहागो लानो गोसो जादों बिथांमोनहा एग्जिबिसन स्टलनि थाखाय बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बुकिं खालामो आरो बुकिं खालामनायनि थाखाय माखासे नियम निति बेखौ जोङो माखासे साननि उनाव जोङो फोसावगोन। बेवहाय जोंहा मेन बडि दङ बा मेन बानजाय आफाद दङ। बे बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायनानै माखासे नियम नितिखौ जों फोसावगोन। दा बेवहाय नैबे बाथ्राखौबो जों दिनै जे फोसावनो लुबैदों जे जिहेतु बे जथुम्माया दुलाराय फरायसा आफादनि जथुम्मा आरो बेवहाय भारतनि जे नखर मन्त्रि जोंहा अमित शाह साराबो सफैगोन। बेखायनो बे एग्जिबिसनखौ लाहार फाहार खालामनायजों लोगोसे जों रायजो राजाफोरनिसिम जों बेखौ खावलायनो लुबैयो जाहाथे बे एग्जिबिसनाव बयबो जाहाथे लैहोर बाहागो लायो, जों बेखौ खावलायफायो। बे एग्जिबिसनाव
बाहागो लानो थाखाय गोसो दङ बिथांमोनहा थाबैनो जोङो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा पान्जाय आफादनि मावखुलियाव थांनानै जाहाथे जगाजग खालामो नङाबा बेवहाय जानबुं नाम्बार होनाय दङ बे जानबुं नाम्बारनि माबाखौ आङो फोसावनो लुबैदों जे गिबियावनो बेवहाय मोननै जानबुं नाम्बारखौ जों होदों गिबियावनो 91018326 आरो 55 बियो मोनसे जानबुं नाम्बार आरो मोनसेया जाहैबाय मा 8136048212 बे जानबुं नाम्बाराव जायफोरनाखि बे एग्जिबिशनाव बाहागो लानो गोसो जादों जों बिथांमोनखौ थाबैनो जोङो कन्टेक्ट खालामनो एबा स्टलनि थाखाय जोङो बुकिं खालामनो थाखाय खावलायबावबाय जे साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि रायजो राजा आरो बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जाय व्यक्तिफ्रा एग्जिबिशनाव बाहागो लानो गोसो दङ बिथांमोनखौ थाबैनो बुकिं खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय स्टलनि अनगायैबो आरो मा दिन्थिफुंनाय थागोन स्टलनि अनगायै जोंनि मेन कमिटिनि बुंनाय मथेबा बेवहाय गोबां हाबाफारि जागोन बेवहाय जोंनि कालचारनि बेहाय दामनाय देनाय बे हाबाफारियाबो जागोन बे बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे बिनिखायनो नांगौखिनि जेसेबां एग्जिबिशनाव दरखार दङ जों बेखौ जोंनि एग्जिबिशन साब कमिटिनिफ्राय जोङो लाहार फाहार खालामनाय जागोन मथथे बे जथुम्माखौ खोब मेहेरगोनां आरो ओंथि गोनां आरो ग्रेन्ड साक्सेस खालामनो थाखाय जोंनि मेन बडि आरो एग्जिबिशन साब कमिटिया दासिम थांखि लादों बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे एग्जिबिशनाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बयखौबो खावलायनाय जाबाय मा रोखोमनि स्टल जोङो जोंनि बर' हारिनि कालचार हारिमु दामनाय देनाय गाननाय जोमनाय बियो थागोन बेजों लोगोसे सरकारि जे बिफान जेरैहाय मख'जाथाव रोखोमै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सेरिकालचार एग्रिकालचार आरो बायदि बायदि जाय डिपार्टमेन्टआव क्रिएटिभ मोनसे एक्टिभिटिस दङ बे क्रिएटिभ एक्टिभिटिस थानाय डिपार्टमेन्टखौ जोङो गासिखौबो लिंहरगोन जों हांख्रायगोन आरो बे एग्जिबिशननि गेजेरजोंनो जोङो जोंनि समाजाव जोंनि सुबुंफोरनो माबा मोनसे मेसेज होनायनि जे थांखि लादों बे मथेनो जोङो बे एग्जिबिशनखौ खमबाबो जोङो 300निबो बारा स्टल जोङो बेवहाय जायगा होनाय जागोन जों आसा खालामदों निस्सय रायजो राजाफ्रा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ मोननाय लोगो लोगो जाहाथे थाबैनो जगाजग लायो जों बेखौनो आसा खालामदों नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन